आंनि मुङा बन्दना बसुमतारी गामिया नतुन श्रीपुर सनापुर डिस्ट्रिक्ट बाक्सा आंनि बाबाया डिसेम्बरनि 28 खालियो गुजरातआव खामानि मावनो होनना थांदोंमोन बिखौ ट्रेन गुवाहाटीयावहाय ट्रेन गाखोदोंमोन ओमफ्राय थांबाय थानाय समावनो ओंखाम जाखांनानै बियो अरेंगेल होननाय जागायावहाय बियो ट्रेननिफ्राय खर'खौ बोरैबा गिदिंनाय रखम मोननानै बियो बारनदों आरोना माने सोरबाफोर नुफ्लांबायोबा बे जोंनि कन्टेक्ट नाम्बार होनायावहाय नोंथांमोनाहाय खोन्थाहरबानो जाबाय आरोना सोरबाफोर नुफ्लांबायोबा जोंहा दा फैसा थाखाबो गैया आखायाव आरो न'खरनि हालोदाबो एसे बया जोंनिया आरो जोंहा बाबानि आखायावबो थाइसेबो फैसा थाखाबो गैया आरो डकुमेन्टसफोराबो बेनिया मोनसेबो गैया बेगाव दंमोन ओमफ्राय बेगखौ लोगोफोराहाय लांबाय लोगोफोराबो थांफाजोब्बाय ओमफ्राय नागिरनानैनो मोनासै सोरबाफोर नुफ्लांबायोबा अन्नानै जोंनि कन्टेक्ट नाम्बार होनायावहाय खोन्थाहरबानो जाबाय 7636915233 बे कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोनाहाय फोरमायहरबानो जाबाय आरोना सोरबाफोर नुफ्लांबायोबा बेखौ गासैबो सेर बानायना हो नुफ्लांबायोबा। खुलुमबाय आंनि मुङा प्रमद बर' आं रमेशनि फिसाला उन्दै आंनि बाबाया डिसेम्बरनि 28 खालि बिसोरो गुजरातआव खामानि मावनो होनना थांदोंमोन गुवाहाटीयाव ट्रेन गाखोदोंमोन बेनिफ्राय बिसोरो थांबाय गासिबो थांनानै थांबाय थानाय समावनो बिसोरो वारेंगेल होननाय जायगायाव जोंहा बाबाया खर'खौ बोरैबा मोनदो होननानै मुखेदाव बिसोरो खर'खौ बोरैबा मोनदो होननानै जोंहा बाबाया ओंखारनानै बेनिफ्राय लोगोफ्रा रावबो नुवाखैलाय नुयिनि बिसोरखौ बियो सिरि ओंखारनानै बियो थालांदो आरो न' बेनिफ्राय बेखौ रावबो नुवासै ओमफ्राय दा बेखौ नागिरबाबो मोनैनिलाय रावबो मबाइलबो लाया कन्टेक्ट नाम्बारबो गैया फनबो गैया बेनिफ्राय बेखौ नागिरना मोनैनिलाय रायजो राजानिसिम बेखौनो फोरमायनाय थायो जाहाथे जेन नुबाय बायोब्ला मिथिबायोब्ला रायजो राजाफ्रा जोंनि बे होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव फोरमायहरबानो जाबाय 8099651287 बे नाम्बारावहाय रायजो राजाफोरखौ जेन नुफ्लांबायोब्ला मिथिबायोब्ला जोंनि बे होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव फोरमायहरबानो जाबाय रायजो राजानिसिम बेखौनो फोरमायनाय थाबाय।